Tay Fakli ra. मान बिजी क्या बोला साले का खोपड़ी तोड़ साले हेलो लोगोफोर जोङो दिनै बैसागोनि रंजादों आरोना ओमफ्राय दख'ना गानदों नै माबायदि नुदों कमेन्ट खालाम गाज्रि कमेन्ट होनाङा लोगोफोर बैसागोनि जास्ट इन्टारेस्ट नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था मानो होनबाथाय जोङो मोसागासिनो दङ आरोना नायलांबाय थादो ओरै निजा गोसोआसो आरो सासे दङमोन मावहैदों गोबां बाबरि गोनां इयो जाखांफुनाय लायोमोन नायलांबाय थादो लोगोफोरा नै जाना हर मानो खनसे बोरै नै बिथाङा दामग्रा जादों नै बे आंनिया गोसोथोनायनो मोजां गोब नायना लाखादों गोसोनाय गैया नै आ गोसोनाय गैया नै ना नेट नांदों दासो बोसोरनि खनसेल' आरोना लोगोफोर गाज्रि कमेन्ट होनाङा ओरैनो जास्ट इन्टारेस्ट आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ बिराद साफा जाबा दं नै लाबदेरनो नै बिराद बालें दौसै आरोना नायलांबाय थादो खोथा हरखो नोङो दावलेबनि बिमा बेनो ओइ उन्दुबाय हाय आंनि बिथाङा केमेरामेनमोन आरोना ओमफ्राय दा रेस्ट लाबाय बिथाङा साइकेल लादों आदा कुल दङ बिथाङा बक्स लाग्रा जाबाय सासे तुरु दं बिदिनो आरो बक्सा दे ना मोनालायबायलै नोंथाङा बैसागुआव रंजाना माबायदि मोनदों लोगो मोजां मोनदों ओमफ्राय जरासो गैया नामा बालन्दाफोरानो गैथारा बन्दारा नांगौ नामा बन्दारा नांगौ नामा होनदों जरा मोनबाय ना मोनाखै होनदों जरा मोनबाय ना मोनाखै बैसागोनि गोसोथोनाय मोनाखै हेल' गाइस बाय एबार मानसिफोर गैया नामा सिख्लाफोरनि बिराद बाया मोनसे हुदा आरोना इयो सिख्लाफोरनि मोनसे हुदा इयो रावबो गैया ओइ निखिसोलै सिख्लाफोर बिराद मोनसे हुदा इयो नाय लोगोफोर बेफोरजों बैसागो दा सासे लायोमोन कन्डिसन इयो अभार बैसागो मोसानायनि कन्डिसन अभारद्राय साबास बेटा माने अखा बादाय अखायो बिथाङा बक्स अपारेटर बोरै बक्स गिदिर बक्स आदाया लाजिया बाबाजों सना बादो बिराद मोजां मोनसे फैना 200 थाखा 200 थाखा मानो नोङो नै नोंखौलाय बोरो मा हिन्जाव मा फाग्ला नोङो Tay Fakli ra mana
Bersih banget itu. Mingbai nih. Mingbai. Ina nawa. Ngang ya. Ina nawa mingbai. Za sanji bihari. Ayo. Za sanji bihari sagan na. Biar aja kan deh. Tinggal nang masir ba. Hai. Lang pijai sirka. Piye asla nih. Oh bos tegela. Gini kamu kata dia mah. Bijay. Ay man lagi nih. Apa? Man bijay. Mama mana Beda. Zabala kabar. Thank you so much. Ini video ko sudah senang entah kan. Bye bye. अन्नानै share खालामना होलो गोबार बैसागो हिसाबै